सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय रायजोफोर थ' इन्टारेस्ट थानायफ्रा नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि आपडेट्सखौहाय थ' फारि फारि सेथि आपडेट्सआवनो थागोन जोंहा जितु PM किसान बे PM किसाननि राङाबो जोंहा एबारावहाय हाबनायनि सिगांनो जोङो माने बेबायदि मोनसे फार्मार आईडी थ' जोङो खालामनानै लानांगोन दा जोङो बेखौ खोनानो मोनबाय थादों मोजां खौरां थ' बाहेरावथ' आवगोलावनो जाखाबाय नाथाय जोंनियावसो फार्मार आईडीया गैयामोन आरोना थ' एसे दा फार्मार आईडीखौ थाबैनो बयबो खालामनानै लायोब्ला मोजांसै आरो खालामखाबायबो जानांगौ गोबांफोरानो ना थ' खालामखानायफोरा मोजां नाथाय जायफोरा खालामाखै थ' फार्मार आईडीखौ थाबैनो खालामनानै लादो CSC सेन्टारावहाय ना थ' जोंनो बयनोबो गोनांथि जागोन बे फार्मार आईडीखौहाय नङाब्ला जोङो PM किसाननि एबारावहाय जितु इनस्टलमेन्ट फैगोन थ' बेखौबो मोननाय नङा जानांगौ खिजानि ना थ' आरो बेबायदिनो जोङो 11,000 मोनगोन बेखौबो मिथिनो मोनदों बेनिफ्राय टटेल बेबायदिनो बोसोरावहाय 17,000 जाहैगोन जानांगौ ना दा जोङो बे फार्मार आईडीखौ खालामनानै लानांगोन बारा गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेबो मोनसे जोंहा बेबायदिनो दंबावो जितु आपडेट्स दा बेयो जाहैबाय नैबे अरुण'दयनि आपडेट्सनि सायाव लानानै जों गोबांथार बेबायदिनो सावरायबोबाय थाखादोंमोन दा बेबो राङा हाबनो थांगासिनो दं बारा दिन गैला आरो मामाया फोसावलांखादोंमोन ना थ' बेबायदिनो फैबाय थानाय आगस्ट दाननि 3 तारिखनिफ्राय बेबायदि आराम्भ जाफिनसिगोन आरो गासैबो आसनियानो लागु जानो थांगासिनो दं आगस्ट दाननिफ्राय ना थ' गोलाव खालामा आङो एसे मामाया मा बुंलांदोंमोन बे क्लिप्सखौनो एसे होनाय बारा दिन गैला बे मासआ जोबनोसै आरो आगस्ट दान फैनोसै नोंथांमोनखौ एसे गोसोखांनाय हिसाबै नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय आरोना थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि आरो जोङो फार्मार आईडीखौ बयबो खालामनानै लादो आरोना আমি বাজেটত উল্লেখ কৰিছো যে আগষ্ট মাহৰ পৰা আমাৰ ৰাজ্যৰ আটাইবোৰ জন কল্যাণমুখী আঁচনিৰ কাম পুনৰ আৰম্ভ হ'ব অৰুণোদয় নিযুত মইনা নিযুত বাবু জীৱন প্ৰেৰণা যিমানবিলাক ৰাজ্য চৰকাৰৰ সুলভ মূল্যত চাউল চেনি দালিৰ যোগান যিমানবিলাক আমাৰ আঁচনি আছিল পূৰ্ণাংগ বাজেট দাখিল নকৰাৰ কাৰণে এই আঁচনিবোৰ যোৱা এমাহ বা দুমাহত ৰূপায়ণ হোৱা নাছিল আগষ্ট মাহৰ পৰা এই সকলো আঁচনি ৰূপায়ণৰ আমি আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি দোহাৰিছোঁ